खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। देबोरगाव बियाबाव दायो BPF दोलोनि थासारिया जोबोर मोजां। बे खोथाखौ बुंदों BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा फोरमायथिदों दि देबोरगाव बियाब हिसाबै दायो BPF दोलोनि थासारिया जोबोर मोजां आरो आं बे बियाबाव गावनो बिजाथि आरो खनब्रै आं बे देबोरगाव बियाबनिफ्राय देरहासार जानो हादों आरो बे खेबावबो आंनि देरहानाया रोखा होननानै बुंथियो हाग्रामा महिलारी बिथाङा। नाथाय UPPLनि थासारिया मोजां नङा। सिगाङाव UPPLआ जाबादि मासि मोनदोंमोन बे खेबाव बिथांमोना बेनि खम मासिखौ मोनगोन। BPF दोलोनि नैथियाव UPPLआ नङा BJP दोलोआसो फैगोन जों बेखौ बुंनो हायो। बेजों लोगोसेनो प्रमद बर' बिथाङा बे खेबनिफ्राय BPF दोलोआ थानाय नङा बुंनायनि सायावबो खेंफोरथि होदों हाग्रामा महिलारी बिथाङा फोरमायथिदों दि BPF दोलोखौ थानाय नंलिया बुंनाया प्रमद बर' बिथांनिसो बुंनाय खोथा, नाथाय BPF दोलोखौ रायजो राजाफ्रा थानाय नंलिया होननानै बुङाखै। रायजो राजाफ्रा बे खेबाव BP एबा सोरखार दानायखौसो लुबैदों। खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्मनि सायावबो खोथा बुंदों हाग्रामा महिलारी बिथाङा फोरमायथिदों दि खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्मआ बिसायख'थिखौनो गेलेनो नाङामोन। मानोना बिथांमोनखौ बयबो बर' रायजो राजाफ्रानो गागि सोमावसारगिरि लिडार होननानै बयबो मिथिगौ। बे हिसाबै जुदि बिथांमोना बे खेबाव बिसायख'थि गेलेयाबालानो थायोब्ला सनमान मोनगौमोन, नाथाय बिथांमोना बे खेबनि बिसायख'थियाव गाज्रियैनो जेनगोन आरो बिथांमोननि सनमानानो थानाय नङा। बेनि अनगायैबो बावैसो सान सिगाङाव उदां बिजाथि महरै गसंनाय डक्टर सांग्रां ब्रह्मनि सायावबो खुगा बेखेवदों हाग्रामा महिलारी बिथाङा फोरमायथिदों दि सांग्रां ब्रह्म बिथाङा BPF दोलोआव हाबगोन होननानै आंखौ बुङाखै, नाथाय जोंनि BPFनि दैदेनगिरिफोरजों बिथाङा सोमोन्दो दङ आरो बिथाङा BPF दोलोखौनो मदद खालामगोन। आरो बिथाङा जुदि BPF दोलोआव हाबफैमारोब्ला जों बिथांखौ बरायगोन आरो बिथाङा थारैनो BPF दोलोखौ मदद खालामारोब्ला जों खाम्फा बरगयारीखौ बांसिन गाज्रिसिनै फेजेननो हागोन होननानै बुंथिबावो हाग्रामा महिलारी बिथाङा। टिहुआव लामा जाब्रबथायजों सासे पुलिस जवाननि जिउ खहा। मिथिनो हानाय बादिब्ला मुसलपुर फारसे थांबाय थानाय समावनो लामा जाब्रबथायजों जिउ गोमायो पुलिस जवान दीपांकर राजबंशीआ। मिथिनो हानाय बादिब्ला जिउ खहा जानाय दीपांकर राजबंशीआ पुलिस बिबाननि 24 APBN बेटेलियननि मावथिमोन। जाथाय जानाय खौरां मोननाय लोगो लोगो टिहु पुलिसआ जाथायथिलियाव सहैनायजों लोगोसे नायबिजिरनायखौ जागायजेनो। टिहुनि खफा-चौकआव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। मरिगाव जिल्ला जेलनिफ्राय सानै कयदिया खारखोमादों। बे कयदिखौ खारखोमानायाव मदद खालामग्रा आइजोखौ खाबाय पुलिसआ। बे खारखोमा होनायनि दायनिगिरिखौ जागिरदनि अजन्ता डेका होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला अजन्ता डेकाया सुब्रत सरकार आरो जियारुल मुंनि सानै कयदिखौ खारखोमानायाव मदद खालामनानै बिसोरखौ जेलनिफ्राय सिरि सिरि हगार हरखोमादोंमोन। नाथाय बे जाथायखौ लानानै पुलिसफोरनि गेजेराव सोंनाय फिन्नाय खालामनायनि गेजेरजों बे जाथायनि दायनिगिरिखौ अजन्ता दास होननानै हमनो हायो। दायो पुलिसआ अजन्ता दासखौ खानायजों लोगोसे जेलनिफ्राय खारखोमा लांनाय सानै कयदिखौ जोबथायाव कर्नाटकनिफ्राय हमफिननो हायो। गोदानै सोसनजानाय गामिनि रायजो राजाफ्रा BPF दोलोखौ मदद होगोन होननानै सनितपुरनि गोदानै सोसनजानाय गामि एरालिलगां गामिनि रायजो राजाफ्रा फोरमायदों। थांनाय 17 बोसोराव BPF सोरखारानो जोंनि थाखाय मोजां खामानि मावदोंमोन, बेखायनो जों फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव BPF दोलोखौनो मदद होगोन। BPF दोलोनो भटखौ होनानै जों BPF सोरखारखौनो सोरखार दाफिननायखौ लुबैदों। UPPL दोलोआ जौगानाय खामानिखौ मावाखै आरो बिथांमोना 5 बोसोराव जेबो जौगानाय खामानिखौ मावनो हायाखै। बे 5 बोसोराव UPPL दोलोआ जोंनि गामिखौ नायसनाखै। BPF सोरखारासो जोंनि गामिखौ नायदोंमोन, बेखायनो जों BPF दोलोखौनो मदद होगोन होननानै फोरमायथिदों गामिनि रायजो राजाफ्रा। ट्रेक्टरजों फोथाराव हालेवबाय थानाय समावनो ट्रेक्टरा बेलथायनानै होसिनना लानायनि जाहोनाव सानै सुबुङा जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय सानै सुबुंखौ जागिरदनि बहा बरजारिनि 61 बोसोर बैसोनि प्रदीप फरालि आरो गुबुन सासेखौ 22 बोसोर बैसोनि भला मोल्ला होननानै सिनायथिनो हादों। जाथायखौ खौरां मोननायनि उनाव पुलिसआ जायगायाव थांनानै ट्रेक्टरजों होसिनजानानै थानाय सानै सुबुंनि गोथै देहाखौ JCBनि मददजों बोखांनो हायो। बे खेबाव मोसौ बेदरखौ नङा, बे खेबाव अमा बेदर फाननो होयैखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों शिबसागराव। मिथिनो हानाय बादिब्ला शिबसागरनि हालुवाथिङाव सासे सुबुङा अमा दाननानै फाननायखौ सासे नुर महम्मद मुंनि मुसलमान सुबुङा बन्द खालामनो एबा फाननो होयैखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। बे जाथायखौ लानानैनो आतसु बिर लाचित सेना, असमिया फरायसा आफादफोर आरो जायगानि सुबुंफोरनि गेजेराव नारा-नाथा सोंखारिलायनाय जायो। जाथायखौ खौरां मोननायनि उनाव पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव थासारिखौ थांनानै सामलायहैयो आरो बे जाथायनि दायनिगिरि नुर इस्लामखौ पुलिसआ हमनानै लाबोयो होननानै खौरां मोननाय जादों।
जोमदुवार बियाबनि मागताइगावआव मागताइगाव प्राइमारि BPF दोलोनि खौरांगिरि मेल। बिथांमोना बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों दि मागताइगाव प्राइमारि BPFनि लाइमोनफ्रा UPPL दोलोआव हाबदों होननाय बाथ्राया सैथो नङा। 4 नं जोमदुवार बियाबनि सिङाव थानाय मागताइगाव गामियाव जानानै थांनाय UPPLनि मोनसे जयनिं हाबाफारियाव UPPLनि सोद्रोमा हानक नार्जारीजों लोगोसे गासै सा 16 लाइमोनफ्रा BPF नागारनानै UPPL दोलोआव हाबदों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनायखौ खौरांगिरि मेलनि गेजेरजों खेंफोरथि होदों मागताइगाव प्राइमारि BPF दोलोनि। बे जयनिं जाहैनाय सोद्रोमाफ्रा गासिबो UPPL दोलोनिनो आरो बिसोरो सासेबो BPFनि सोद्रोमा नङामोन। दान मोनसे सिगांसो UPPLनिफ्राय BPFआव हाबदोंमोन बे सोद्रोमाफ्रा आरो दा गावसोरनो UPPLआव थांफिनबाय। जोंनि थाखाय बिसोर थांनाया मोजांसो जादों आरो बिसोरो रांनि थाखायल' दोलो बास्लायो। जों मिथिनाय बादिब्ला माइरं बस्थासे आरो 1000 रांनि थाखायनो UPPL दोलोआव हाबदों होननानै फोरमायदों मागताइगाव प्राइमारि BPFनि नेहाथारि प्रितिजित मुसाहारि बिथाङा। मोब्लिबजों बोगथाबजानानै सासे उन्दै गथ'सानि जिउ खहा। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला मोब्लिबजों बोगथाबजानानै जिउ खहा जानाय गथ'साया थांनाय शुक्रबारनिफ्रायनो न'निफ्राय गोमानानै दङमोन। गोबां नागिरसेयावबो बिखौ नागिरनानै मोननाय जायाखैमोन, नाथाय न'नि उनथिंजाय वालाव नांनानै थानाय 11,000 भल्टेजनि मोब्लिब थारजों बोगथाबजानानै खामथारजानाय थासारिनिफ्राय गथ'सानि गोथै देहाखौ बोखांनो हायो। बे जाथायाव जिउ खहा जानाय 11 बोसोरनि गथ'साखौ जाबिर खान होननानै सिनायथि होदों। बे जाथायखौ लानानै जायगानि सुबुंफोरा मोब्लिब बिफाना जेबो रोखोमनि मोजां राहा लायैनि जाहोनावनो बे दुखुनांथाव जाथाया जादों होननानै गोख्रों अजद दैखांदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।